हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव गासैखौबो आरो फिन खनसे बरायबावनानै लानाय जाबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन आंनि जोनोम सान होननानै आं हगारनाय जादोंमोन। मानो होनोब्ला बियो माने मिस्टेक जाफ्लांबाय। मानो होनोब्ला दिनै 29 नभेम्बरसोमोन आङो 30 होननानै माने सानफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय बयनिसिमबो सरि I am so sorry होननानै आं नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय जाबाय। गोरोन्थि जानायखौ निमाहा होदो लोगोफोर। माने आंनि जोनोम साना गाबोनसोमोन। आं माने 29 नभेम्बरसोमोन। आं 30 नभेम्बर साननानै आं दिनै माने हगारफ्लांबाय। माने बुधबार सानबाय थादोंमोन आरोना माबाखौ दिनखौ दिनै मंगलबारसोमोन। आं माने 29 थारिखखौनो 30 बायदि मोनबाय थादोंमोन। ओमफ्राय बेयावनो बोरैबा हगारफ्लांबाय आरो आं माने आंनि जोनोम सान आं दिनै हगारफ्लांबाय। बिनि थाखाय गोरोन्थिनि थाखाय आं बयनिसिमबो निमाहा बिहरनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जेबो दासानसै माने आं गाबोननि थाखाय एडभान्स हगारखानाय जाबाय आरोना। जेबो माने बिदि बानायलायासै आं ओरैनो मबाइलावल' हगारनाय जाबाय लोगोफोर। बिनि थाखाय बयनिसिमबो आं माने निमाहा बिहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। माने एडभान्स बानायनाय जाबाय आरो माने दिनै गाबोननि थारिकआ माने दिनैनो थांनाय जाबाय आरो माने 30 नभेम्बरा माने दिनै 29सोमोन। हगारफ्लांबाय मिस्टेक जाबाय। माब्लाबा बिदिनो जायो बयहाबो। बिनि थाखाय निमाहा होदो लोगोफोर। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै माने गोसोआव गुद माने मोनबाय थादोंमोन आरो आंना। मानो होनोब्ला माने मिस्टेक हगारफ्लांबाय नालाय बयबो माने गाव गावनि गोसोखौ माने बोरैबा मोनखागोन। मानो होनोब्ला नङैखौ हगारबा बयबो माने गोसोखौ एसेबाबो बोरैबा मोनखायो। बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव फैफिननाय जाबाय आरो नैबे ससे भिडिअ'आव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय। अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर। आं बेखौनो फोरमायनो होननानै नोंथांमोननो नैबे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय। थेंक इउ स' माच। गुड नाइट।